बड'लेण्डनिफ्राय भुटानसिम रेल लामानि खामानिया सोलिगासिनो दं। क'क्राझारनिफ्राय भुटान फोनांजाब रेल लामाया बिटिसिनि थाखाय जौगानाय लाबोगोन। बिटिसिल' नङा, आसामाबो जौगागोन होननानै बुंबाय एमएलए सभाराम बसुमतारिया। बड'लेण्डनिफ्राय भुटानसिम रेल लामा लुनाया रांखान्थियारि बिथिङाव बिटिसिआव मोजां रोखोमै जौगानाय लाबोगोन होनना फोरमायबाय एमएलए सभाराम बसुमतारिया। BTCनो बे हार्डलेण्ड रिकुइजिसननि खामानिया जागासिनो दङ। हानि माबाफ्रा जाजोबब्लानो बे जिनिसा गायसनजासिगोन आरो रेल लाइन क'क्राझार टु गेलेमफुं बे भुटान जि थांनाय जेनाखि रेल लामा बियो BTCनि माबायदि जौगाथाय लाबोगोन? बेथ' मोजां रोखोम जौगाथाय लाबोगोन बियो। फरेन कान्ट्रि बिदेशजों जगाजगा भुटानाव जिहेतु गेलेमफुङाव इन्टारनेसनेल एयारपर्टबो जाबाय। बेजों जौगानाया नट अनलि BTC आसामाबो जौगागोन आरो आसामा डाइरेक्ट जेरै जागिरदनिफ्राय गेलेमफुंजों मोनसे रड खालामबावनो नागिरदों। बे हिसाबै जोंहा BTCआ जौगानाया बहुद मोजां रोखोमै जौगागोन आरो मोनसे टुरिजिम हाब बादि बियो जाहैगोन आरो बियो BTCआव जथेस्थ' रोखोम आर्थिक अबस्थाखौ टनकियाल खालामगोन। दा BTCनो बे हार्डलेण्ड